जानांगौ गोरलै बाथ्रा नै हाबाया हौवा गोदाननि न'खराव जानांगोन गोरलै बाथ्रा थाब नों जामादै जागोना बेखार गथ' बेखायनो साख्रि मोनसे जगार खालामना होनांगौ गोरलै बाथ्रा दानि दिनाव बेफोरो जेबो नङा आं फैबाय उस खर'खौ गिदिंनाय मोनबाय आं आफा जेबो जायाखै नों जिराय आफा खर'खौ गिदिंनाय मोनदों आफा सार आफा आं दै लायनि र' आफा नाङा आइ आंनि हाबानि बाथ्राखौ आरो सानलांला आफा आं हाबाखौनो जाला दुबुलि आइ आं मेनेज खालामगोन सार नोंथाङा गोसोखौ हमथा आं मिथिनायाव नोंथाङा साख्रिखौ होनो हानाय नङा नोंथाङा जेबो अजद गैयाब्ला दुब्लिनि बिबानखौ आंनो आजावगोन अख्रां नों मा बुंदों फिसा मा होनदों नों औ सार दुब्लि नोंनि बिबानखौ आंनो लागोन दुबुलि आइ आफा अख्रां नों बेफोरखौ मा बुंदों नोंथाङा जेबो अजद गैयाब्ला दुब्लिनि बिबानखौ आंनो बानसनगोन अख्रां फिसा दिनैनिफ्राय आं नोंखौ दुब्लिनि बिबानखौ हगारबाय फिसा दुबुलि आइ आफा दुब्लि नोंखौनो नेगासिनो दं आं
जाइने बारमदाइ बारी सिम्रियो फागुननि जौमोनबार हमथानो आय' सोर नों नङाब्ला नोंनि मेगनाव मा जादु दङ नोंनि फावाव मा मैया दङ सिमाङावबो नोंखौनो मोगथाङावबो नोंखौनो हास्थायो गोसोआ मोननो खाथियाव थावराय थानांगोन खाथियाव थावराय थानांगोन खाथियाव नोंनि मेगनाव मा जादु दङ नोंनि फावाव मा मैया दङ नोंनि मेगनाव मा जादु दङ नोंनि फावाव मा मैया दङ बुजिब्लाबो बुजिसहाया आय' सानब्लाबो सानस'हाया बुजिब्लाबो बुजिसहाया आय' सानब्लाबो सानस'हाया सानब्लाबो सानसहाया सानब्लाबो सानसहाया सानब्लाबो सानसहाया आब' दुबुलि लाबारि नोंनि मेगननि मोदैया बेसेन दङब्ला आदा अख्राङा नोंनि सेराव सफैगोन मोजां मोनलायनायफोरा बिदिनो जाखायोनो मेगननि गोजानाव थाजानो बायोनो बिदिनो खुद्रिनाय फैखायोनो मोजां मोननायाव खुद्रिनाय गैयाब्ला मोजां मोनलायनाया जुथि नाङानो नंगौना नङाथाय मोजां मोनलायनायफोरासो मिन्थिगौ जिंगासि नाङा दे आब' आं मेगन खाहैनि नों थाथ'दो जिंगासि नाङा दे आब' नों थाथ' नों बियाव औ आं सावलाब सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालसार लाइननि मानसि दिनै बेयाव गाबोन बेयाव थांनाय बोसोराव आमेरिकायावमोन देग्लाय इन्डियायाव फैगौ बोसोराव चाइनायाव मुलुगानो आंनि गंसे न' दानि दिनाव सेंग्रा बायनो हायाबा बिजामादै मोना आरो फिसाजोखौ बिलाइनांगौब्ला सेंग्राल'थ' मा जों बायदियाबो मानसिना सासे सेंग्रानि सक्तिया दङ आंबो सासे नागिरगासिनो नों थादो आं थांसै ओइ दुबुलि रनाय दुबुलि बाथ्राखौनो बुंस्लाबलायनो हायासै बिफा मास्टारा थाखा जमायना दोननो हायाखै नागिरदों मोजां सेंग्रा थाङै थुङै जोंफोरनाव फैनाङाथ' गोजौ गाहाय अन्थाइबो फुबाय थाबा स्लिम जायोनो थांगोन र' बुंसार बेयावसो नोंसाजो दुबुलिनि थाखाय खेबसे सौनायनायनो थांगोन आङो फैनो
मैगं खानाय सिख्लायालाय सोर जालायखो आयै गोसोआ माबा खालु मिलु मोनलायलाङोलै बोरायबाबो खान्जिथाम दङ हायना मुलि गोनाङा नैबे मोनसेया गैखौ हैनि र' मेथाइ दोंसे रोजाबग्रोना लानो र' आङो सा रेगा रेगा मा गामा फा फा ता पा ता पा ता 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 फा पा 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 रेगा मासा पा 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 पाला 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 खोनादोंना खोनायाखै बेलाय बिगिसो नामाब्रा बेलाय सारेगामा रेगा मासा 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 था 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 सारेगामा सा रे पाला का पासा पां केले केले पों पापर बायदि स्रेम स्रेम गारांजों मा सासिं मेथाइ रोजाबदों आबौआ आबौ नङा आदा होना आदा सिंनिखौ रोजाबाखै आं सानिखौल' रोजाबदों सिंनिखौ रोजाबाथ' बिराद मोजां जायो आंना गाराङा आगैनि मुङा मामोन लाबारि लाबारि आयै आं नागिरनाय मुंखौ दिनैसो मोनदों आङो मुंजों मानसिजों गोरोबफ्लेथारदों आंनि मुङा सावलाब सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालचार लाइननि मानसि आगैयागै जायो गयखौथ' जायोमोन दालाय बहा मोननो लाखायो आं गयखौ खान्दिनि दं आगै अ नैबे खान्सिखौ जागै आं बे खान्दिसेखौ जाया बियो हौवाफोरनिसो नैबे जारगो साथार नैबे गोदैथार जागै बेखौ हिनजावफोर मानसिया जाया हौवाफोरनिसो बियो आं हौवाफोरनिबाबो जागोन जारगो साथार खर' गिदिंनानै गोलैना थाबा आंहासो दाय जागोन आं बिदिखौनो जाखायो जाम्बि खोथाखौनो बुजिथारा बेखौ जानो मोना आं बेखौनो जागोन गणेश बाबानि बाइक बिदिखौ हिनजाव मानसिया जानो हामा बेखौ जागै बेखौनो आंनो बैखौ हर जाया नोंनो जा बेखौ आं जानो हामा मानो हामा दहायले लाबाय लासै लासै होन जानो हामा होनदों मा दहाय दानो मानसि लिंनानै बुजागोन आं नोंखौ प्लिज दे लाबारि सर पिस प्लास गैया आंजों नोंखौ र' दानो आं नोंखौ Welcome, Mr. Jack. Welcome. Thank you. I'm very happy. मेरा सामान तो लाया है. आपका सामान लाया है. ये कौन सा सामान है? देखने में बहुत अच्छा लगता है. ऑटोमेटिक गन है. ऑटोमेटिक गन है. कैसा चलाता है इसको? सर देखो हम दिखाता है ट्रेनिंग इसको खाक करने का और ये लेजर लाइट है दुश्मनी को आसानी से देख सकता है 100 मीटर. ठीक है 100 मीटर इनसाइड. थैंक यू हमको थोड़ा निशाना करके देखना है. ये तो बहुत अच्छा है. और दूसरा सिस्टम है मेरा पास भी है. देखो. भी आइटम है देखो. वाओ ये तो बहुत अच्छा है. चाइनीज गन है. कैसा चलाता है? तो भी चलाने का तरीका ऐसा ही. ये काक करता है ये ऑटोमेटिक चलता है. अच्छा बहुत अच्छा लगा हमको. फैशन हुआ है. मतलब ये बटन खींचता है. हाँ इसके बाद खक करता है. इसका वाट वाह बहुत अच्छा चीज है. ये हमको दे दो. ठीक है ये ले लो. और दूसरा सामान कौन सा है?
ये तो बच्चे का खिलौना जैसा है ये डुप्लीकेट है ये मेरी आदमी को मारा अब लो नहीं हाँ? असली है बिल्कुल असली जो हम लोग यूएस से लेके आए हैं ट्राई करके देखो और इसे चलाने के लिए बहुत आसान है लेकिन हम जैसे वांटेड के लिए ये देखो ट्रिगर को कक करो और इसे चलाओ कैसा लगा बहुत अच्छा है बहुत सुंदर भी है और एकदम सही है ये तो हम जंग से उठा के लाए हैं आज ये मरे हैं कल तुम्हारा कोई भी मर सकता है इसलिए आदत डालो ये हमारा असिस्टेंट है इससे कारोबार करने का फर्स्ट टाइम इसलिए हम इधर आया है सेकंड टाइम हम नहीं आएगा थैंक यू ओके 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 बाय साला मिसा मिसी जोंनि खासे मानसि बुथारना गालांबावबाय साला बिदेशिफोरखौ फोथायजामाराथ' माल होनायदो बे खेबाव जोंखौ रावबो फेजेननो हानाय नङा जय माकाली मुङा जेरै रिनिबिलि मुङा जेरै राइन' रेस्टुरेन्ट थारैनो निरिबिलि मार जायगाया औ सिनेमायावथ' जों बिसि फिसायनि फाव खालामबाय जानो हागौ जों जोबोद मोजां फाव खालामदों बेनोथ' जाफुंसारनाय अडियन्सआबोथ' बेखौनो नागिरो सावथुननि जाफुंसारनाय बे फावा आखुथाय बेरखांहोनाया जोंनि मोगथां जिउआवखि माबा मोनसे मोन्दांथि बिलिरफैया मोदानस्रि जोगोम नों लोरबां जादों नों लोरबां जादों जोगोम महरगिरिनि आखुथायनिफ्राय नों गोजानाव दोरोदनानै थानो नाजादों बेबादि सानस्रिखौ नोंनि गोसोनिफ्राय गोजानाव दोन नों जोबोद लोरबां जादों लोरबां नंगौ आं लोरबां जादों नोंनि मोन्दांथिया आंखौ लोरबां खालामदों आं जोबोद लोरबां जादों जोगोम नों समायना मोदानस्रि जोबोद समायना नोंनि मेगन गुस्थि नोंनि खावलाय नोंनि मिनिनाय जोबोद समायना बुं नों नोंखाय बुंनो हागोन जोगोम गोसोआव ला आं सासे गथ'नि बिमा आंहाबो सासे फिसाय दं
आरो आं बुं मोदानसि आं मा सिनेमायाव नोंजों आं बिसि फिसायनि एक्टिं खालामनायनि थाखाय बिजिया आंजों फाथैलाय बिसिदों बेनि उनावखि आं सोरनिबा अननाय मोननो लुबैया जोगोम गोरबो सिङाव खामग्लिनाय अरखौ नों मानो अरगेंआव महर होनो नागिरदों मोदैनि दाहारजों सोलेरखौ मानो फोजावनो नागिरदों मोदानसि मोदानसि आंनि बिखायाखि अन्थाइ बिखा आंनि गोरबोआवखि हांमा गैया आंनि मेगनाव मोदै गैया मोदानसि बेखौनो नागिरदों आं नोंनिफ्राय मोदानसि नोंनि लांदां जायगाखौ आबुं खालामनानै लादो जोगोम बे लांदां जायगाखौ नोंनि अनगायै रावबो आबुं खालामनो हाया मोदानसि आइ लाभ इउ हागौबा बिरनानै नों आंजों बिरनानै फै जोगोम सानदांथिया बुङा बे खामानिखौ मावनो आं गंसे नखरनि सोद्रोमा आंहाबो सासे फिसाय दं आं सासे गथ'नि बिमा नों एक्साइटेड जानो नाङा जोगोम डोन्ट बी एक्साइटेड मानसिनि जिउनि सावगारि एरखांग्रा महरगिरिसो बेखौ आं मिथिगौ मोदानस्रि थेवबो माबा मोनसे मोन्दांथिया आंखौ सिमरिफैदों लोरबां खालामदों बोदोर खालामदों हालाय हाफाय खालामदों लोरबां गोसोनि सानस्रिया नों जाना थानांगोन मोदानस्रि गोजानाव थाब्लाबो नों आंनि खाथियाव मोदानस्रि नों आंनि गोसो अन्दराव मोदानस्रि नों आंजों फै हेलो जोगोम बाबू गुड आफ्टारनुन मोदानस्रि मेडाम गुड आफ्टारनुन डिस्टार्ब होनाय जाबाय गाज्रि दामोन अन्नानै निमाहा होदो थुदो जोगोम थांदिनि लाइन मारिनो जागा मोनाखै फिसाय थासेयाव गुबुनजों फिसाजो थासेयाव मालायजों बिबो मा सानाबाय थादों अख्रां आदा सानदों बेयाव थाफैदों मानो थाफैदों बे नखरा जोंखौ मानो लाखिदों अफ' अख्रां आदा नोंबो मा एसे गोथौ गोथौ बाथ्रा सानोलै मानो थाफैदों माने उदैनि थाखाय थाफैदों बे नखरा जोंखौ लाखिदों माने खामानिनि थाखाय लाखिदों बे खामानिखौ जों मावनो हादों हायाखै जेबो बुङाखै माने हादों हायाखैमोनब्ला नखरनि मानसिया बुंगौमोन ना जोंनि खामानिनि सायाव मोजां गाज्रि नोजोर होनो बे नखरनि मानसिया समानो गैया माथो गोनां गोथोंनि नखर बायजोआव उदां उदां सम हगारो बायजो मुलुगजों मुखुब बयहाबो समान मोनथाय समान उदांस्रि दङ मोनसे सिमनानि गेजेराव थायोब्लासो उदांस्रिनि थार मोनथायखौ मोननो हायो बामब्ला सिमना सोरखियोब्ला आब्रुथि गैयै आवसारि जायो आवसारि जायोब्ला उदांस्रिनि उदां गाङा थेम बायस'यो मोनथायनि बोहैथि निजिराया थे गोथेयो अख्रां आदायालाय मा गोथौ गोथौ बाथ्रा बुङोलै बेसेबां फरायदोंलै आदा नोङो
ड्राइभार मानसियालाय बेसेबां फरायनो खोन्थालै आदा नाङा दे दानो खोन्थालै आदा नोंजों हालियालै थारखौ खोन्थानांगोन ना नंखायखौ खोन्थानांगौ मा फरायनायाबो थारबो दं नंखायबो दं नामा आदा दं मा होमब्ला सार्टिफिकेटआ गांसे नख्लि गांसे आसलिबो दं नामा नङा होनब्ला नकलि बुंनांगौब्ला जेन्टेन मेट्रिक पास जासाबदों आसलिब्ला आसलि बुंनांगौब्ला बमब्ला बे लोगो मोनलायनायनि समखिनियाव आं नोंखौ जेसेबां सिनायबाय आरो फोथायबाय नों आंनि बाथ्राखौ लाखिगोन ना अख्रां आदा आसलि बाथ्राखौ नों रावनोबो खोन्थानो मोननाय नङा बमब्ला खोन्थायालै आदा नै आं खोमा हमदों आं नोंखौ खोमा हमनो बुङाखैना आं एम ए खौ पास खालामदों मा एम ए पास अख्रां आदा नों एम ए पास खालामदों आदा एम ए पास खालामना गारि ड्राइभार आदा बांबुला फरायबानो साख्रि लानांगौ सोरनियाव थांना साख्रि बिनो अख्रां आदा मेडाम फैबाय फैदो एक्टर जोगोम ब्रह्म एक्टर औ जाहोना मा मिथिगौ मा बुंलाय जोंहानि मेडामजों फिल्माव बिसि फिसायनि एक्टिं खालामो अ ब्रह्म आदा माथो औ मन्दिरनिफ्राय फैदों नामा जोंबो दासो थानसालिनिफ्रायनो फैदों नोंथाङा बै आं डिआरडिअ मावनाय नार्जारिया बै फंबाय नार्जारिया आंनो बबेसिमबा आं बै थानसालिनि खाथियावनो आंनि सासे लोगोखौ लोगो हमनो फैदोंमोन मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा रायलायनो गोनां दङ जोंबो दासो थानसालिनिफ्रायनो फैदों फंबाय थिगानो दङ बियो आदानि औ आंनि गथ' मुङा मामोन बिनि मुङा दुबुलि नानि नों एसे आवगायग्रोनाय नोम्फाजों फंसे बाथ्रा रायज्लायनो दे आइ थुग्रोदो जागोन दे आदाखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय माने नोंथांनि गथ'आ बहाबा थिग जाबाय नामा जानायालाय जाबाय सासे गथ'आ नायनानै थांबाय गथ'आ एम ए पास दे जाबायबा हामबाय जोंनि स्टाफनि बिथां ब्रह्मआबो आंखौ बुंदोंमोन बिथांनि गथ'नि थाखाय गथ'आ कलेजावनो खामानि मावो बिनि हाबाया माब्लाबानो जानांसिगौमोन नाथाय माखासे कन्डिशननि थाखाय आं बेखौ बिलाइनो हायाखिसै खोनादों बेफोर बाथ्राखौ बिथां ब्रह्मआबो बुंदों गथ'आ मोजांबालाय मा थाखा फैसाजोंलाय मा गथ'आ मोजां जाबानो जाबाय गथ'खौ बासिनो हाया नाथाय मा खालामनो बिथांनि साननायखौ आं जाफुंहोनो हानाय नंलिया बिदिब्लालाय बाथ्राखौ आं ब्रह्मनो खोन्थाहैनोसै मोजां फंबाय गोबां सावरायलायबाय उनाव लोगो हमलायफिनगोन जागोन दे आदा दे माब्लाबा लोगो मोनबावगोन दे आब' दुबुलि लाबारि हा सोरखौथो नेखो आफाखौनो नेगासिनो सासे मानसिजों रायलायगासिनो मानो एफा गोबाव जाखोथाय आं बिथिंजायनो थांगोन खोन्थाहैनि र' जागोन दे नै रथ'नाय नोंथां सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालसार लाइननि मानसि हा बबेनिफ्राय थानसालिनिफ्राय नोंथां लायाबाबो जागोन उन्दै बैसोनि गथ' फिसा बैसोनि गथ'
누나यावसो 다리 रज'बाय आंबो उन्दैसो थानसालियावथ' आंबो थांनो नागिरदों नोंथां इसोरखौ गाबज्रियाब्ला आंबो थानो हाया नङाना मोजां मानसि आंबो कालसार लाइननि मानसि गाज्रि मानसि नङा आच्छा बै आं थांलायना खबर हैनायाथ' जायाखिसै जायाखै खोनादों गारि ड्राइभार अख्रांजोंसो माबा माबि जालायबाय होननानै अख्राङाथ' बाथ्रा होलांखाबायमोन बे नेहात गारि ड्राइभारनो फिसाजो हरनोसै ड्राइभार खामानियाथ' नेहात जानो हाया जाय खामानिजों ओंखामखौ जानो हायो बे खामानियाथ' माब्लाबाबो नेहात जानो हाया थेवबो एसे मोजां मोजां मानसि थानायाव खथ' मास्टार प्रफेसर खेरानिफोर दङ मोजां मानसि महरै जाय आंनि खाथियाव फैगोन आं बेखौसो मोजां मानसि होननानै साननानै लागोन मोजां मानसि होननानै लेबेल सिथाबना लाब्लाल' बियो मोजां मानसि जानो हाया बाथ्राखौ दाननायनि लामा गैया बे लेबेल थेबेलखौ बाद हो अख्राङा दि दुबुलिखौ हाबा खालामगोन नोंथाङा एसे बाराद्राय फोथायबाय नामा आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ फोथायनायाथ' फोथायनो हागोन नाथाय बाथ्राया जाबाय मा अख्राङा दि गारि ड्राइभार जाहैदों बे नारजां बर'नि न'खराव नों बेखौबो मिथिगौ मिथिनायखायनोथ' बुंदों बे न'खरनि खावसे बाहागोआ आंनिबो न'खराव गासै बिसा मानसिया साथामल' बिगोमा बिसि आरो समायना बारसे गलाब बिबार थारमाने फिसाजो मुङा हाथरखि हथाखारे हातर खमहरखि हाथरखि हाथरखिया अख्रांनिनो मोनसे बाहागोखा हाथरखिया कि अख्रांनि बिखायाव उफ्लायाबासिनो थागोन अख्राङा कि बे गलाब बिबाराव बेरे सिखिरि जानानै बिदै सोबा आंनिया गोसोआव फोथायथारालै नोंथाङा आं थांनोसै आं हले 100% फोथायो सिबायदि आथासिथा आयो जोंहासो गुल्लु गुल्लुबोलै रावबो सिथाबाब्रा जोंजों अख्राङा हाथरखिखौ ग्लब अख्रां सख्रां बादो बिनिख्रुइ आंखौनो बिजामादै खालामनानै ला मा नङाब्ला नोंसाजोआ बुरैना थागोन नोंनि खुगायाव बेबायदि राव बाहायदों लाजियाखिसै नोङो सि आंनि लोरबांथिखौ नुनानै नोङो खाबु लानो सानदों दिनैनिफ्राय बेबायदि राव बाहायनो सानोब्ला नोंखौ आं सेन्देलजों होगोन सावला बादा लाबारि लताकार मटरनि गय लायाखै दिनै गय आजिखालि মই तामुल लाखां নহয় हेर' थांनो मोना नों दिनै काबादि गेलेनो नागिरदों आंजों गेलेगोन आं दे नों हायो आं हायो नायथारगोन आं खामानि दंलै आंहा नानिसो मा खामानि बेलाय हगार थांसै आं दिनै नायथारगोन आं नोंखौ दिनै आं थांनोसै खामानि दं खोमाखैबासो थांनो मोनगोन नोङो मा देन्जार स्टाइलनि हिनजावफ्रा बे साला सनमान गैया देन्जारानो आङो खोमा हम थांनोसैलै खोमा हम थांदो रानिया खाबादि आयं नोंखौ दुबुलिया नेगासिनो दङ बे मानसिया मा बुंनो आफा बियो जेबो बुङाखै आइ जेबो बुङाखै बे मानसिया मोजां नङा आयं मोजां नङा बुंदो नों मानो दाबो बिजामादै बायनो हायाखै दुबुलि आइ दा हाबा हराब्ला नोंसाजोखौ माब्ला हाबा हरनो दुबुलि आइ गाब आइ गाब हाजासे गाब दानि मानसिफ्रा रांखावरि धन दौलतनिल' बान्दा लाजिनो रोङै थु न'आव थुदो फै आयं
ओइ नार्जारि सा अ सावलाबसो माथो आंहासो माला बायनो हायोलै सार बेफोर बुस्थुखौलाय हाबाब हाबाब बुनाङालै बे बिश्वकर्मासो हाबाब आंबा जेन थेनसो बायदों हा बहा थांनाय सारालाय आं बहा थांदों माने बै जोंहा स्टाफनि बै ब्रह्मनि फिसालानि थाखायनो आंहा हांखुर जानो गोनां जादों दुब्लिखौ नायहैदोंमोन दुब्लियाबो मालाय गुबुनजों जागबायनो बेखायनो आं बै बेलसेराव थांनानै दाब्ला माहाजोननि फिसाजो नाब्लेखौसो नायहैदोंमोन दाब्ला माहाजोननि फिसाजो औ बेखौसो नायदों अ इसेबो मोनामथारबासो नोंथांनाव मा मोनामनो बियो गोमबोरजोंसो लाइन मारिबाय थायो गोमबोरजों बै सारेन्डार गोमबोरजों सेकेन्डआव लानायनि खायदा खालामबाय दङ बै ढेकियाजुलियाव थानाय गोमबोरा ढेकियाजुलियाव जे दा न' भारा थायो बेनो हाबाब बिदिसो होमबा बेजोंसो लिटि पिटि मोनथिथाराखैमोन नोंथाङा मोनथियालै आंजोंबोमोन आरो गोदो अ गैलालै गैला होमबाथ' थुदो सार थुग्रोदो दे होमबालाय थांदो दे